समायना रमायना बायदिसिना बिबारजों बुंफबनाय जोहोलावफुरि बिबार बारिखौ फैगौ डिसेम्बर दाननि 30 खालाराव रायजो राजानि थाखाय बेखेवनानै होनाय जासिगोन। गोजाम बोसोरखौ बारहोनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे समायना रमायना जोहोलावफुरि बिबार बारिखौ 2022 नि जोबथा सान एबा 31 डिसेम्बर खालि बेखेवनाय जासिगोन। मख'नो गोनांदि बिटिआर ओनसोलनि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय सुक्लाय दैसानि साखाथियाव थानाय जोहोलावफुरि बिबार बारिखौ बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारी बिथांनि गोब्राब नाजानायाव जोहोलावफुरि बिबार बारिखौ फिन समायना रमायना मोगथां महराव नुनो मोनफिनबाय रायजो राजाया। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय जोहोलावफुरि बिबार बारिखौ बोहैथि दाननि 30 खालाराव बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बे समायना जोहोलावफुरि बिबार बारिनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लागोन आसामनि केबिनेट मन्त्री जयन्त मल्ल बरुवा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, 22 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, बिटिआरनि इएम धर्मनारायण दास आरो बिटिआरनि इएम उइलसन हासदा बिथांमोना बाहागो लानानै जोहोलावफुरि बिबार बारिखौ रायजो राजानि थाखाय बेखेवनानै होनाय जासिगोन।